खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ माब्ला मोननो थांगासिनो दं दा बिनि बागैनो आं नोंथांमोननिसिम माखासे गोनांथार आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोना एसे सिगाङावसो फट' साफायना हरजोबबाय नङा होमबा 25,000 फैसानि थाखाय। दा बेनिखायनो नोंथांमोना बारा गोबाव नेनो नांला नैबे 25,000 फैसाखौ मोननो थाखाय। दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना नैबे 10,000 फैसाखौ दाखालिबावै मोननो हायासै दा नोंथांमोना नैबे 25,000 फैसाखौ मोननो थांगोन ना थाङा एबा नोंथांमोना मोनगोन ना मोना आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। आरो बिनिफ्राय जेनेबा 25,000 फैसानि थाखाय आरोबाव नोंथांमोना दंफांसो गायबावनो नांगोन नामा आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोना दंफां गायनायनि थाखायसो 10,000 फैसाखौ मोनाखै होनबा नोंथांमोना बिजनेस एबा फालांगि मावनानै जानो थाखाय। दा बेनिखायनो आरोबाव फिन खेबसेबाव नोंथांमोना दंफां गायबावनो नांगोन नामा आं बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो आं बेजों लोगोसे नैबेखौबो खोन्थाहरनो सानदों जेनेबा नोंथांमोना नैबे 25,000 फैसानि थाखाय आरोबाव गोदानै एप्लाइ खालामनो नांबावगोन नामा आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों। दा जोबजासिम भिडिअखौ नायबा नोंथांमोना मोजाङै मिथिना मोननो हागोन। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायबाय थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो। आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम दानिया माखासे इम्परटेन्ट खोथाफोरखौ खोन्थाहरग्रोनो सानग्रोबाय। दा बेनो जाहैबाय नोंथांमोना नैबे 25,000 फैसा मोननो थाखाय सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार जानांगौ बे नङा होमबा। दा बेनिखायनो जुदि नोंथाङा दायो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारनिफ्राय गैलाबा दा नोंथाङा 25,000 फैसाखौ मोननाय नङा बेखौ नोंथांमोना मिथिना लाखाबानो जाबाय। नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि एक्टिभ मेम्बार जानांगोन अब्लासो नोंथांमोना नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ मोननो हागोन। दा बेनिफ्राय बेंक एकाउन्टआथ' आधारजों लिंक जानांगौ नङा होमबा। दा बेनिखायनो बेंक एकाउन्टखौ आधारजों नोंथांमोना लिंक खालामना दोनबाय थाबानो जाबाय। दा बिनिफ्राय डिफल्टार जानो मोननाय नङा नोंथाङा जेनेबा लन नोंथांमोना मोना होनबा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा बेंकफोरनिफ्राय नोंथांमोना गोबां लन मोननो हायो। दा बे लनखौ नोङो होनो हायै जाबायबा डिफल्टार नोंथाङा जाबायबा अब्लाबो नोंथाङा नैबे दंफां गायनायनि फैसाखौ मोननो हानाय नङा 25,000 फैसाखौ। दा बिनिफ्राय बिजनेस प्लेन नोंथांमोना 10,000 फैसानि थाखाय एप्लाइ खालामनाय समाव दालाय बिजनेस प्लेन नोंथांमोना मोनसे फर्म फिलआप खालामनो हायाखै होनबा दा बे बिजनेस प्लेनखौ जा नोंथाङा लिरना होदोंमोन जेनेबा सोरबा दाउ फिसिगोन बोरमा फिसिगोन बायदि बायदि नोंथांमोना फालांगि मावनानै जागोन होननानै नोंथांमोना रादाय होदोंमोन जा नोंथांमोना लिरनानै होदोंमोन। दा बेखौ नोङो मावनानै एसेबाबो देखायबाबा एबा दाख्लै नोंथांमोना फट' साफायनायाथ' होजोबखाबाय जानांगौ आरोबाव जोंहा जाबावगोन बे खेबसेल' जायाखै आरोबाव भेरिफिकेसना जाबावगोन। दा बेनिखायनो बेखौ नोंथांमोना देखायबानो 25,000 फैसाखौ मोननो हागोन। दा बिनिफ्राय नोंथांमोना बेहाय नुदों जानांगौनो जायखिजाया नोंथांमोना मोनसे इनकाम गावनो मोनसे नङा मोनसे इनकाम खालामनाय खामानि नोंथाङा मावनाय जानांगोन अब्लासो नोंथाङा फैसाखौ मोननो हागोन। जेरै अमा फिसिनायबा अमा फिसिनाय जाबाय बोरमा फिसिनाय जिखियानो जाया मानो जायजों नोंथाङा फैसाखौ खामायो जायखिजाया बे मोनसे नङा मोनसे खामानिखौ नोंथाङा मावनाय जानांगोन बेखौ जोंहा बेहाय बुंदों आरो। दा बेहाय गथ'फोरनि बाथ्रा फैदोंमोन दा बेखौ रावबो गोसोआवसो गैला नामा गथ'फोरनि बाथ्रा दंमोन। जों बर'फ्राथ' ST केटेगरियाव गोलैयो नालाय साब्रैसिम गथ'फोर थानाया नोंथांमोना नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोननो हादोंमोन। दा थिग बेबादिनो नैबे 25,000 फैसाखौबो चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम बुंखादोंमोन 25,000 फैसा जोङो जेब्ला होनो थांगोन दा बै समाव नोंथांमोननिसिम जोङो खैजन गथ'फोर दङ दा बेखौ जोङो सोंफिनगोन होननानै नोंथांमोननिसिम खोथा होदोंमोन। दा बेनिखायनो जों STफ्रा साब्रैसिम गथ'फोर थानाया एप्लाइ खालामनो हायोमोन एबा नोंथांमोना मोननो हायोमोन। नाथायबा गथ'फ्रा दायो साब्रैनि बारा जाबायबा साबा जाबायबा जेनेबा हमना लाबाय दा बेबादिबा नोंथांमोना मोननो हानाय नङा बेखौ मिथिना लाबानो जाबाय 25,000 फैसाखौ। दा जिखियानो जाया मानो साब्रैसिमा मोननो हागोन। दा जायफोर जेनेरेल बिथांमोनाथ' साथामसिमनिल'सो मोननो हायो नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ बिथांमोना मोननो थांगोन आरो। दा बिनिफ्राय संकल्प पात्र नोंथांमोना साबमिट खालामदोंमोन दा बे संकल्प पात्रायाव बेनो आरो गथ'फ्रा खैजन दं बिनि बागै नोंथांमोना संकल्प पात्र बेखौ लिरनानै होदोंमन। दा बेखौबो आरोबाव नोंथांमोना साबमिट खालामनांगोन एसे उनाव बेयो जागोन नोंथांमोना बेखौ जेबो टेनसन लानो नाङा। जुदि गथ'फ्रा साब्रैनि बारा नङाबा एबा बारा जायाखैबा नोंथांमोना एप्लाइ खालामना मोननो हागोन नैबे 25,000 फैसाखौ। दा इडुकेसन होननानै नोंथांमोननिसिमबो बेहाय बुंदोंमोन जे फरायनाय गथ' दङबा हिनजावसा गथ' दा बेयो बेसेबां बैसोनि जाखो बेसेबां क्लाससिम फरायखो दा बिनि डिटेल्सखौबो नोंथांमोना होनाखै होनबा बेसेबां बैसो जाखो बायदिसिना नोंथांमोना डिटेल्सजों होनांदोंमोन। दा बेखौबो आरोबाव नोंथांमोना होबावनांगोन। मानो होनोबा माने नैबे हिनजावसा गथ'खौ नोंथांमोना स्कुलावबो दैथायहरनांगौ नैबे स्किमनि मुलाम्फाखौ नोंथांमोना मोननो थाखाय।
दा बिनि माबाखौबो नोंथांमोना डिटेल्सै होनांदोंमोन जेब्ला 10,000 फैसानि जोंहा एप्लाइआ जानानै थांदोंमोन दानिया फैदो बे जाहैबाय बाथ्राया दा जायफोर नोंथांमोना बेखिनि आं जाखिनि बाथ्रा बुंहरबाय एसे सिगाङाव दा बेखौ नोंथांमोना मोजाङै मावफुंदोंबा मोजाङैनो नोंथांमोना दायो क्राइटेरियायाव गोलैबा फुलफिल नोंथांमोना दंखायोबा नोंथांमोना नैबे 25,000 फैसाखौ मोननो हागोन जेबो प्रब्लेम जानाय नङा दा बिनिफ्राय बाथ्राया बेसो जादों जे नैबे माबाखौ 10,000 फैसाखौ जायफोर नोंथांमोना मोननो हायासै नोंथांमोना मोनगोन ना मोना होननानै मैयाबो एसे आं नोंथांमोननिसिम बिनि बागै बुंहरखांबाय नोंथांमोना मोननो हागोन 10,000 फैसाखौबो नोंथांमोना मोननायनि चान्सआव दङ होननानै आं मैयानो नोंथांमोननिसिम बुंहरखादों बे 10,000 फैसाखौ नोंथांमोना जुदि मोनथाराबाबो नैबे 25,000 फैसाखौ नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय 100% मोनखागोन नोंथांमोना 25,000 फैसाखौ नाथायबा क्राइटेरियाखौ नोंथांमोना फुलफिल खालामनांगोन अब्लासो मोनगोन होननानै बेबायदि जाया नोंथांमोना जिअ टेकिं खैबारबा जोंहा जाबाय थायो दा बेफोरखौ नोंथांमोना खालामना हरबाय थाबानोथ' नोंथांमोना मोनबाय थागोन हागोन आरो गोबां मेल मिटिं जोंहा जाबाय थायो दा बेवहाय नोंथांमोना थांनांगौ जायो दा बेवहाय नोंथांमोना थांनानै जाखिनि बाथ्रा नोंथांमोननिसिम बुंलाङो खामानि मावनांगौ होननानै दा बेफोरखौ नोंथांमोना मावनानै लाबानो 25,000 फैसाखौ नोंथंमोना मोननो हागोन दा बिनिफ्राय नैबे 25,000 फैसानि थाखाय जोंहा गोदान एप्लाइ जागोन नामा जोंहा फर्म होनायाथ' जागोन गोदान एप्लाइथ' जागोन नोंथांमोना फर्म फिलआप खालामना हरनो नांगोन बिनिफ्राय संकल्प पात्रआवबो नोंथांमोना आरोबाव फिलआप खालामना हरनो नांगोन बिजनेस प्लेनावबो नोंथांमोना लिरना हरनो नांगोन फर्म फिलआप खालामना हरनो नांगोन दा बे गासिबो जाजोबगोन दा बे जोंहा एप्लाइनि प्रसेसआ नैबे बोसोरनि जोबनायथिं जागोन दा हाखु दाखुथ' दायो जाया दा सरकाराबो जाथ'वाखै दा बे जेखियानो जाया मानो नैबे बोसोरनि जोबनायथिंनो जेनेबा हमनानै लाबाय अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर बे मास मोनथामनि बिथोराव नोंथांमोना जागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय देग्लाय बोसोरनि नैबे 25,000 फैसानि थाखाय फैगोन बोसोराव नोंथांमोना चेक मोननो हागोन नोंथांमोना चेकसो मोनखादोंमोन नङा होमबा दंफां गायनायनिखौ दा नोंथांमोना फैगोन बोसोरहालागै मोनगोन एप्लाइआ देग्लायनो जागोन आरो दा बे जाहैबाय एप्लाइनि बागै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोबगोन 25,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन दा नाथायबा बाथ्राया बेसो जे नोंथांमोना 25,000 फैसाखौ आदाखिनिखौ नोंथांमोना हरनांगोन नामा होननानै नोंथांमोना हरनांनाय नङा दे सिगाङावथ' चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदोंमोन जे जोङो 25,000 फैसाखौ होगोन नाथायबा बे 25,000 फैसायाव आदा फैसाखौ नोंथांमोना हरफिननो नांगोन होननानै नोंथांमोननिसिम बाथ्रा बुंदोंमोन नङा होमबा 25,000 नोंथांमोना 12,500 फैसाखौ हरफिननांगोन 12,500 फैसाखौल'सो नोंथांमोना हरफिननो नाङा होननानै सिगाङाव बेबायदिनो जोंहा स्किमनि गाइडलाइन्सआव दङमोन आरो नाथायबा नोंथांमोना हरफिननो नांनाय नंला नोंथांमोना नैबे 25,000 फैसाखौ जेब्ला मोनगोन नोंथांमोना आरो बिनि उनाव हरफिननो नांनाय नङा नोंथांमोना 25,000 फैसाखौ नोंनि जाजोबनो हागोन नोङो थाइसेबो हरफिननो नाङा जेबो सुद लाया नोंनिफ्राय जेरैबायदि 10,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हादों दा थिग बेबायदिनो 25,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन नाथायबा बेनो आरो बे 25,000 फैसाखौ लानानै जायखौ नोंथाङा दायो नैबे 10,000 फैसाखौ लानानै बायबाय जिखियानो जाया नोङो फालांगियाव इउज खालामबाय दा बेखौबो नैबे 25,000 फैसाखौबो नोंथांमोना इउज खालामनांगोन बाहायनो नांगोन मोजाङै अब्लासो नोंथांमोना नैबे 50,000 फैसा मोनगोन दा नोंथांमोना 25,000 फैसाखौथ' मोनसिगोन नालाय एसे उनावनो फैगोन बोसोरावनो दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे 25,000 फैसाखौ मोनखांनायनि उनाव 50,000 नोंथांमोना आरोबाव फैसा मोननो हाबावगोन दा बेनिखायनो बे 25,000 फैसाखौ 50,000 फैसाखौ मोननो थाखाय नोंथांमोना 25,000 फैसाजों एसे खामानिखौ मावनानै आरोबाव नोंथांमोना माने एसे गिदिरै खामानिखौ मावनानै देखायनांसिगोन अब्ला नोंथांमोना 50,000 फैसाखौ मोननो हासिगोनलाय आरो दा बेखौ नोंथांमोना निसय बुजिना मोनजोब्बाय जानांगौ माब्ला जोंहा एप्लाइआ जागोन एप्लाइआ जोंहा बे बोसोरावनो जागोन बे बोसोरनि लास्टिंजाय जागोन दा बिनिफ्राय फैसाखौ माब्ला मोननो हागोन फैगोन बोसोराव नोंथांमोना मोननो हागोन दा बेखौ दायो बयबो बुजिना मोनजोब्बाय जानांगौ जायफोर 10,000 फैसाखौ मोनाखै नोंथांमोना जिंगासिबाय थादों गोबाङानो नोंथांमोना टेनसन लानाङा नोंथांमोना 25,000 फैसाखौ गासिबो मोननो हागोन माखासे क्राइटेरियाखौ नोंथांमोना फुलफिल खालामनांगोन गोबाङानो मा खालामो गोबां जोंहा मेल मिटिंस जाबाय थादोंमोन नालाय 10,000 फैसानि थाखाय खैबारबा भेरिफिकेसन जाबाय थादों खैबारबा नोंथांमोना डकुमेन्टस हैबाय थानांदों दा बेवहाय माखासे मानसिफ्रा मोनगोन ना मोना होननानै जेनेबा साननानै नोंथांमोना जायफोर थाङासै मावहैना लायासै फट' साफायनायफ्राव थाङासैबा नोंथांमोनानोथ' दा फैसाखौ मोननो हायाखै बादिखौ आं मोनदों माखासेया बानायनानै गासैखौबो होजोबदोंबाबो फैसाखौ मोनाखै दा बिथांमोनाथ' मोनगोन नाथायबा जायफोर बिथांमोनासो जिअ टेगिं खालामनाय समाव फट' साफायनाय समाव भेरिफिकेसन जाबाय थानाय जादोंमोन जोंहा जेनेबा गथ'फोर खैजन दा मा दं होननानै सोंफैबाय थादोंमोन बिसिडिसि अफिसाव बायदिसिनायाव फैनानै दा नोंथांमोना बेफोरखौ जुदि गासिबो मावनानै हरखादोंबाथ' नोंथांमोना मोनगोन जायफोर नोंथांमोना मोनाखै 10,000 फैसाखौ जायफोर
जायफोर नोंथांमोनासो जिउ टिकेट खालामना हरासै दा नोंथांमोना मोननाय नङा आरो नैबे 10,000 फैसाखौ एसे उनाव दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाखाबाय 25,000 फैसाखौथ' नोंथांमोना बयबो मोननो हागोन मानो होनोबा बिनि थाखाय जोंहा एप्लाइ खालामनाय जागोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनाय जाबाय माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा दा भिडिअखौ मुंसाव कमेन्ट खालामदो आं नोंथांमोननिसिम एसे उनावनो रेशन कार्डखौ नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनो हायो आं बिनि बागै भिडिअ लाबोनो थांगासिनो दङ मानो होनोबा रेशन कार्ड थाबासो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हागोन आरो बिनिफ्राय एप्लाइ खालामनो थाखायबो नोंथांमोननियाव रेशन कार्ड थानांगोन अब्लासो अरुणोदयनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिखायनो उफाय गैया नोंथांमोना अरुणोदय स्किमनि नोंथांमोना मुलाम्फा मोननो लुबैदोंबा नोंथांमोना मास मोनसेयाव 3,000 खरि फैसा मोननो लुबैदोंबा नोंथांमोना रेशन कार्डखौ बानायना लाथारनांगोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम एसे उनावनो रेशन कार्डखौ बहा थांनानै एप्लाइ खालामनो हायो बिनि बागै नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनो थांगासिनो दङ मा डकुमेन्ट्स होनानै एप्लाइ खालामनो हायो बेफोरनि बागै दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना गासिबो नैबे अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हायो आरो रेशन कार्डखौ बोरै एप्लाइ खालामनो हायो बिनि बागै नोंथांमोना नैबे चेनेलनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों